Oi, जोंब्लाव जिमा ओरै फैथ'लाय। हाब बिमा दिनैलाय मा बेरेफुंजानि गोराब्रा आंहा कुन्टेलाव माइरं लायनांगौमोन लकडाउननि माइरं रानसोगारदोंनो सरखारा दा माइरंखौ मोनबा माखासे संख्रि बानलु जानो फानबोनोसै आं बिमा दा माइरं लायनो थांनाया सावदेबारनि गाबोनाव लोंबोदोलाय लोगोफोरना मबाइल गुवा दंजोबो आंनाल' गैया नों बिसानो लाजिलांबायसो आङो र'लै र' बिमा गोदो सिख्लानि सबाब सथ'रानो खाथाराखै माथो दाबो आं मोनथिया आंनो नांगौ बिमा मोजां जोनो होआखैलै बेखौ गोदो उन्दैयाव न' मनिया दाउला दा फिथाइ लोंनानै फैदोलाय हाब दिनैलाय बेरेफुंजानि मासे गोरालै हिन्जावानो मा गावनि फिसाखौ दाउला थाउलानो रायलो लायनोसैलां कुन्टेलाव माइरंखौनो आयाबा मानो लिंहरलायखो मानोबा नांगौ जालायखो मानोबा नांगौमोन आयै ओंखामफ्रा संदो आइ लेखाफ्रा दोनथ'दो बारा बुरजा फरायनाङा हिनजाव फिसाफ्रा आजिखालि बारा बुरजा फरायनाङा आइ बे हौवाफोरनि मबाइल नाम्बारखौ सिनायबानो जायो आइ आइ नों मानो इसिबां जोलोंग्रा जाखो आंना फरिखायाबो जानोसै आंनो मबाइल नांगौमोन आयै फरिखायाबो अनलाइनजोंसो जायनो आयै आं दा मा खालामबावनांगौथाय आइ नोंनो मबाइल नांगौ मबाइल बे न'नि मोसौ दामब्रिखौनो फाननानै बाजाराव नोंनो मबाइल बायना होफैनोसै आं आइ मबाइल मोनबाथाय आइ दानिफ्रायनो फरिखा होनायजों लोगोसे मबाइल सेलाफोरनि नाम्बारखौ लानानै लाखायो मालायफ्रा बादा हैबा आंहा लाइसो होयोहाय फिफा गैया मुं गैया बाहादुर गोनांबानो जायो आइ एसे जानो थोबानो बिजामादैफोरजोंनो फिजालाबाय थानोसै आं आइ आं एसे फरायहैबावनोसै आयै देहाय आइ दे जेबो नंथारा 15-16 बोसोर जाबानो नोंखौ बें बेरे बेनानै ब्लड हरथानोसै आं आइ बाराव खाथार गैयाहाय आंजोंहाय दे नोंबो बारा दोनसै आयै आं ओंखाम संनोसै देहाय आइ दे आंनालाय बिदिनोसै आयौ खाथासि माबा नै आंना बारासो जालायलांखो ना माखो बोरायबो गारनानै थांबाय फिसाजाबो दाबो बिजामादैखौनो मोना बाराखौ नाङालै आंनो सथिबो एसे जानो गोनां रजि आइ ओरै फैलाय आइ मा आफा आं बारियाव हाग्रा एवहैनो आइ देग्लाय बोथोर गिबि आलु गायनो सानथारदों आं मैगंफ्रालाय मा दं आइ जेबो गैथ'आ आफा मा संथाय बे दाख्लैनि थास' बिबारजों ना गोरानजों संदो आइ दे आइ दा ओंख्रिया संनानै दोनदो आं खामानि मावहैनोसै दे आफा थाब फै सानदुंआबो गोसाथार नोंना देहाबो बारा मोजां नङा दे आइ जेबो जाया आंहाबो एसे थाल दंखायो नङा आफा दानि बोथोराव सोरनि जिउआव मा जायो हमनास्लाबा बोथोरा बोरैबा जाबाय रजि आइ बेफोरखौ जेबो सानबाय थानाङा आंहा नोंनि अनगायैसो दंबावो आफा इस हामा आइ आं दं आइ जेबो जाया थाब फैफिनगोन आङो आयै नों बहा दं नों माथो मोननो नांगौ नों आंखौ मानो गारनानै थांखो आयै हारसिं आलायसिलै ओइ देरहाबा सोदो मा आंनिलै जायालै बिदिया इसोर नाङालै जोंब्लाव बे जेनेबा हिनजाव होनायखौ नाङा आंनो मानोब्रा गोमजोर आयौ मानोसो होनदोंलै नों
दानि सिख्लाफ्रा जानो गैयै दागै खेथिम गाखोनो मोनबानो जायोलै आखै दानि सिख्लाफ्रा सेंग्राफोरनाव जिबायदि दाबिना खानाय बोनायनो मोखां फुनायनो मिसुगुर फुनायनो होनो हायाबा उल्थासो दामजायो मा भारां गुदु गुदा सानो रांलाय आंनि बायदि थफ्रा साननांगौरा नों होनबा आं मानियो नामाब्रा नांगौबा थालिर गायगार जागोनलै ओंखायनो आंनो साबसिन खावला जानाया नोंजों सिखाव खावफानो साहस गैयालै आंहा नोंजों थाफानांगौबा मालाबा दुम जागोनसो सिखाव खावनायनि बहुद फर्मुला दंब्रा जाम्बा जोंफोरजों सोलोंनानै ला मन्त्रबो रोङो नामाब्रा नोंलाय बोरै बोरै खावबाय थायो फाला दा बुङैनो मासथिनि हो दाहा देरहाबायलै देरहाबाय थांदिनि सानाबो होनो हाबबाय थांसै सोदोमागैबोथ' आंहा मोनखासिगोन ओइ जोंब्लाव बिमा ओइ जोंब्लाव बिमा अबाव थाहैखो जोंब्लाव बिमा बारासो जालांबाय आगै दरले बिखा फांदां महरा नोंनि बेरसां ओइ जारौमोन बाबुमोन सेंग्रा सिख्लायाव गोसोथोलायनानै उन्दै बैसोआव हाबा जानानै जारौमोन बाबुमोन नुबाय आंनि हिनजावखौ रायखसखनाव जोनोम मोननायसो मा बक्स फैलाबाय थाखो आसुदिया लोंनानै फैनानै नोंखौ दहाय फैनो थिनखादोंमोन अबाव गोदोनानै थाबोआ बोरो मुनिया माइरं लांनो थांना संख्रि सेरसेल' लाबोबाय बे संख्रिखौ जानानै थादों सुर गोनां फिसाला एथ' गिदिर थाखानोबो लाजिया नोङो जाबायलै बिमा जाबाय गेलेबायसो थुदोथ' न'आव थुदो बिमा थुदो हाबाब आदै मादै मा जाखो नुवाखै नोमथैनि आखलखौ बारानिफ्राय बारासिनसो लोंग्रा जाथारबायहाय हाब मा जाखो बिस्रा मा जाखो हाब मारै जाखो बेवाइफोर मारै जाथारखोब्रा फंबाय नोंलाय माथो बारानिफ्राय बारासो लोंग्रा जासिनथारबाय गैला बेवाइ जों सोरखौ मा बुंबावनो थुदो बेवाइ थुदो नोंसिनाव लांनोसै र' फंबाय लासै थाथ'दो मादै जोंबो थांसै थुदो आफा थाथ'दो बेवाइ माथो होनबावनो संसारनि मावनांगौलाय सोदोमागै मोना हाबैसैलायलै खारनैसो मोनलाङो खोमा दा लोंनानै बारा जाबा सुन्दुलाबायलै नोंहा सोर फाग्ला आंनाबो बांद्राय बिदिद्राय नङाब्रा Oh no! ओइ आबै आयौ नै माबा मोजाया माबाया खबलाया माबा मैदेरा सिन्दै गैया आयौ जिरे आबौफोर नै खामफ्लाया सोदोम नै ओरै फैलाय मानसि फैदों मानोमोन आयै नै अनै आबौफोरनो गंनै लाबो खुरै रायलायनां ओइ आसोल नोंना थोद बुरबक सिरिथा Oh no! नै बे बाल बाथोना बैयाव खनायाव दोननाया इथला लाफा रायलायनांगौ नै खुरिया देहाय आबौफोर बेखौनो लोंसाबदो दहाय देनायसोमोन आबौ बाल बाथोना ओंखाम जानो देदोंमोन आं मोनजाथारदो आबौ दे जागोन दे आंबो लोंसै नै एसे आबौ
बुरैफोर माथो नोंना फिसाजोआ मोजांथारब्रा होद नों साजोखौ आं लांसैलै जानला माला बुरिफोर होनबानो जानाय नङा दे आं बाइक गैयाबा हले हरखाथारा गारि घरा नङाबा आजिखालि हरा माथां आंबो हरनि डिउटि मावोलै बुरैफोर औ नंगौथ' आरो बै कुसन दैसानि सुइस गेटनि गेटमेनलै आङो गेटमेन मा नांगौ दंजोबो आंनाव गासिबो गारि थारि खब्रै थुब्रै गासिबो दंजोबावोसो आंनावनो आयौ नंगौ आबौ नंमारगौसो आयौ आबौ सोंख्लाबाय जावैसोखौनो खानसै नामा आं जावैसो नंगौ ओइ बे ओंखाम संग्रायाव दोननाया माबाना बायहैदो खाथियाव दोननाया आङो बैयो माइब्रानिया लाबोदाय नै गैला जौआ आबौ मोना माखौ लोंबावनांगौ जावैसोबो दंलाय लाङो लाबोदाय लाबोदो नै आयै र' आगै आगै नोंना मबाइल दंना गैयाब्रा बायथ'वाखै आदा जौफ्रा बेफोरसो जावसो बै मोसौ दामब्रिखौनो फाननानै आङो मबाइल बायना होनो नांखाबाय फिसाजोनो आंहा नै जावसो नाम्बारफ्राव लिरनांगाला आंनि फिसाजोनो देहाय नोंस्रा रायज्लायबाय थादो दासो जादोंब्रा ओइ माथो दावखोबायलै जाबायब्रा थांसैथ' सोर फाग्ला दानो जायो हाखु दाखु आयौ जावसो फाग्लाया फैलासै आंखौ जेबो जायासैलै बुरै थादो Oh no! आमथारबायहाय बिजामादैया बेनो जाखासिगोन आंना गारिबो दंखायो र' गेट मारिनां लामा सामा बुजुलाबायोब्ला ए माथो आदै सोमलासो ओइ आदै मा जाखो ए सात हुद खर' गिदिंलाबायबायलै बोरै जाखो आदै गोलैगोन आदै गोलैगोन मा रुजे आयौ मा जाखो आफायालाय आदैया खर' गिदिंनानै लामायावसो गोलैनानै दंमोन आफा मा जाखो दासै गाखोदो थांनानै बै कारपेटाव बोहैदो आदै लासै लासै आफा आंनानि दैलाय आफा मा जाखो आफा मा जाबोखो जाबाय नानि जाबाय आदैयाबो दा एसे मोजां फैखाबाय आंबो आफाया मोजां मोनदों नानि आदैखौ एसे मोजां खेल लादो आं होनसै आदै एसे मोजां थादो ओंखायनो आं सानदों गोसो बार खालामदों ओंखारनो आइ दिनै नों दा नुफैयामोनब्ला आं मा जागौमोनथाय थुदो आइ थुदो
ओइ आसोल माथो दाबो फैया बाजि जागोन नालाय रलै फाग्ला फैगौ फैगौ हाब आसोल हागौ सिलाय नोंहा नै आसोल बाजि जागोन ना फैबाय माथो दिनै बाजि जागोनखौ गावदों दां सारदों फैदो आगै थाब थाब ruang gajinya loh. Hai, mari dulu, mari dulu. Ayo soरबा जाखोहाय माथोमोन हाब आफा सोर जाखो बेलाय आफा गैया दङ आफा ओइ फिफा फिफा हा मा जालायखो बिमा मा जाखो बिमा नायलाय फिफा हाब सोर जाखो बेलाय फिसा लाबोबाय आदै लाबोबाय लाबोबायलै आफा मोजांबाबो गाज्रिबाबो बेहाय बोरै ना गुस्लाया माबा बुथासो जालायलांदों जायलै बिमा नोंबो हाखुदाखौ गारहरबाय नालाय आयौ बारा नायनो हामालै आफा बेथा हगार बेथा आयु बिहामजो जागोनाबो साफाथार माथो होद बेथा अबाव मोननानै लाबा नोंलाय जारलासोलै नोंसोरजोंबो हाब रामोनदा नालाय फिसालाया लाबोमारबाय नामालै बे हिनजावा सोर जाखो मादै मा फंबाय नोंसोर लाबोखो ना फिसालायासो लाबोखो हाब मा खालामबावनो आदा फिसालाखौ एसेबां गोजानाव हस्टेल थानानै फरायनो हरबाय आङो नायलाय हनै हिनजावसो लाना फैबाय ए होमबा बाजि जासिगोन थां बिमा बिहामजोखौ न' सिङाव लांदो गोदो बिहामजो हा बिमा हाबाखौलाय मालाथो होबावनांगौ जाखो फैगौ सप्तायावनो होनोसै नामा फिफा जायो बिमा ए आफा नोंसोर माला होनो हायो बेनो जायो थां बिहामजो न' सिङाव थांदो ओमफ्राय बिमायाबो ओंखाम संहैदो दे बाबा आंबो दुब्लियाव माइ नायला बायनोसै दे बाबा नोंबो न' सिङाव थांदो दे आफा ओइ मुन्जुना साया जाबायबा लाबोदो लांगौ आयै नै साहाया नै आइ बे नोमायं गावब्रैनि फिसाजो सोदोमा सोरबा जोंब्लाव ना माब्लाव बे सेंग्राजों खारफालांबायनो आयु बे फाग्लिया जोंब्लावजोंसो खारफालांबाय आखलानो बारा मोजां नंथारा बे जोंब्लावना आयै नोंहा बिदि दाजा आइ उन्दै बैसोआव संसार जानाया गोरलै नङा दे जागोन आयै बे नोमायं गावब्रैनि फिसाजो सोदोमा मारै संसार जालांबावगोन आयै जोंना कलेजना एडमिसन जाबायनो फिसा बुरजाथारनो र' आइ बे फाथोखौ फानग्रोनो एडमिसना माला आइ फैगौ सप्तायावनो जागोन आयै र' आइ बे फाथोखौ फानखांबानो आं हरगोन औ दे आयै लोगोफोराबो लाथ'खायाखै लोगोफोरजों ज' लानोसै नोमायं गावब्रैयाबो हारसिं जाथारबाय बे आइ एसे नायना फैनो आं नोमायंआबा माबायदि जानानै दं दे आयै नों दा नायनानै फैदोल' बिमायंआबो जि जौ फाग्लि दसे नायना फैसां फिसाजोआबो उन्दै बैसोआव खारफालांबाय बिमायाबा मारै दं र' दसे नायना फैसां सोदोबाय नों गैयैखायनो लामा जाथारबाय आङो बिजामादै मोननो लुबैनाया दाना फिसाजो ब्लद थांजानानै लांदां लांदांसो मोनबाय आङो
बिजामादैफ्राबा माबायदि माजोंबा गरिबबाय गंसे थाबानो जायो सानदोंमोन आं माबायदिखौ लायोखो फाफिनि फिसाया बिफाबो गालांबाय मा जाखो आंनि खाफाल ओइ आब' दंना गैया जाखोसि आयौ माथो फाग्ला गाबदोंसो हा मा जाखोसि बेलाय गैला आगै गैला आंनि जारुखौ लांबाय आगै जिराय आगै जिराय दे जागोन आब' खामानियानो सोलाबथारा आगै दाख्लैनिफ्रायनो गाबनो सानदोंमोन आं बुरजा गाबनोनो मोना दाख्लै थांदों गोबाव जालांबाय दिनैसो गाबबाय आं एसे आंनि गथ'आ गारना थांनानै जाबाय आब' दा गाबसै हिनजावनि फिसा सानसेबाबो न'खर बारखानांगौ मोनजानाय मोनैनि मोनथिथारला आङो आगै खायगा मरिगा जागोन लोंगोन थैलांगोन आं आगै जाबाय आब' दा गाबसै सोरबा बायगावला बिजामादै मोननानै गाबबावो नङा आगै फिसाजोखौ आं न'निफ्रायबो बिलाइनो हायासै मायासै नेम बायदियै फिसा हिनजाव बिलाइबा गाबनाय दंना बेखायनो गाबदां जाखिनाय गाबसै आगै थांसै आब' न'आवबो एसे खामानि दङ फुंनि ब्रें ना ब्रें होनो बेनोलै आगै आंना बेनो फार्स्ट बेनोजोंनो सानफ्रामबो मोखां सुयो आं नोंजोंलाय माथो जाबावनो आब' थाथ'दो आंहा थांसै उन्दुनोसै आं दसे हाथारला Oh no! ให้อ่างนะปืนอะไรดูนายอะปาระบาพี่โมร่ากับดาวคนไหนที่ทำเลย Oi Bima ini aku mau boleh ini rewet haina Ro Bima nengge mau boleh balagan ada gari bawa beginang คือนึงภาพผิดเทนนึงอีป้าเดี๋ยวเดินได้หรือใครจินบ้าวันนี้นึงมาเข้า Jika menjarang di kulit seri-seri jalan yang bitali ang zadang lang din nga maor zadang ก็ว่าสินึงนะจะทำไปดึงนึงนึงเข้าหรอปืนเราชาบิคือมาด้วยมาคันนี้จะถึงมาด้วยมึงกันนะมันจะเดินมาเลยสิคิดมึงอ่ะเหรอมาได้ยังก็มาให้ก็มึงเสียก็ให้ทำอ่ะนี่จะมาให้จะนั่นจังก็มึงเสียสิเป็นเรื่องนั่งเลยมันนั่นหนูคือดังเนี่ยจังจังมาให้นี่ได้ชัวดังดังนี่ได้แล้วก็บินี่ยันคุยดังมาได้ช่วงนั้นเนี่ยใครเนี่ยบุญนี่เราจะดังแล้วจะใครเป็นชาติว่าจะหลายสิ่งที่ก็ช่วยนั่งหาเลยกูเป็นอะไรวันนึงทุกคนอายุน่ะ Terus ya deh, lu mau belajar nih, mana aku harus gue. Ma aku lihat dalam berita lu dengar. Ada nih aku lalu barat raja baik. Isir gua mahar cigi yang makasih enggak mahar ini aku lalu gua nih ulang baik. Lu larus ya deh yang buat dia kerja pun. Oh Bima, ang dia kerja lu terlah ang kuni mah aja. Kayak apa ada nih cik bani madia becik, ang tangsel tapi tu. Woi jenglau Jima, udah puculai. Mana
जाखो बोराय हा बिमा बे जोंल' आफामोनालाय आलासि जाहैनाया मालाथो फैयोनो गाबोन समफोरनो फैगोन ना बिफा आंबो बांद्राय खबर गैथ'वाना मबाइलफोरबो गैया नालाय हा बिमा मबाइल नांगौ होननायालाय बे गय बागानखौल' बन्द' होनोसै आं नाङा बिफा बे गय बागानफोरखौ बन्द' होनानै उनाव माजों सुख'नांगौ जाखो बिफा हा बिमा नोंनि खुगानिफ्राय दिनै बिफा जाखिनि दं बेजोंनो मिनि खुसि संसार जालांनोसै हा बिमा नोंनि गोसोआबो दिनै जिबौ रंगोनाय बायदि एसेबां सोलायलांबाय नानि रुजिनि बुंनाय रावफोरा आंनि गोसोखौ दिनै सोलायलांजोब्बाय बिफा बिमा आरो आं दिनैनिफ्राय जौ लोंथारला दे जाबाय बिमा थां ओंखाम उखैदो